खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिनायजों बाक्सा गेलबेजारनिफ्राय फोसावजानाय बड'लेण्ड खौराङाव नोंथांखौ बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रामेन बरा। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव रंजालि बैसागो फालिदों। उड़िसाया फ'नि बारहुंखाजों थेर बेथेर जानांदों। क'क्राझार सोहोराव गोदानै गायसनजानाय सिनेमा हलखौ जोंदाव बड'सानि आखाइजों बेखेवनाय जाबाय। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्सापुरि हालामनि मानिकपुर गामिनि मुस्रि कनकेश्वर स्वर्गियारिया गोमानानै दङ। बिसमुरि दख'रा एबसु मुंख्लं निर्मल बसुमतारिनि थैनाय सान फालिदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मटर गारि सुंजोगा सांग्रांथि मेल खुंफुंदों। गिख्रंथाव लैथोनिफ्राय बारहुंखा फ'नि साइक्ल'ना फैगासिनो दङ। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव रंजालि बैसागो फालिदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा हिनजावसा गोजौ फरायसालियाव खुंगा दौथि रंजालि बैसागुखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे फालिथायनि हाबाफारिखौ गाहाय फोरोंगिरि देवबार रामसियारिया बेखेवनानै होयो। गाहाय फोरोंगिरि बिथाङा बिथांनि बिबुंथियाव रंजालि बैसागोआ समाजखौ खौसेयै खाबथाना लाखियो होननानै बुंथियो। बे फालिथायाव फरायसुलिफोरनि हानजा मोसानायजों जागायजेननाय जायो। रंजालि बैसागो फालिथायजों लोब्बा लाखिनानै बे फरायसालिनि बैसोगोरासिन फोरोंगिरि अर्चना गोस्वामीया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदिहाय बुंथियो। नमस्कार, মই প্ৰথমে শুভেচ্ছা জনাইছোঁ। আচলতে আমাৰ বিদ্যালয়ত আজি 6 বছৰমান হ'ল ৰঙালী বিহু উদযাপন কৰা হৈছে। ৰঙালী বিহুটো হৈছে আমাৰ বাপতি সাহোন যিহেতু উৎসৱ, গতিকে আমি ভাবিছোঁ যে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলেও আমাৰ বিদ্যালয়ৰ পৰা এই উদযাপনৰ দিশটো শিকক, এখন সভা আয়োজন কৰাৰ দিশ শিকক, আৰু আমাৰ মাজত যে একতা জাতি বৰ্ণ ধৰ্ম নিৰ্বিশেষে সেইখিনি পালন কৰাৰ যিটো আমাৰ অভ্যাস, এই অভ্যাসটো হওক বুলি আমি ছাত্ৰীসকলৰ মাজত ৰঙালী বিহু উদযাপনৰ এই আয়োজনটো কৰিছোঁ। আখান্তি फोरोंगिरि बिबारानी कलिताया जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदिहाय बुंथियो। বিহুৰ অনুভৱটো অলপ বেলেগ, এইটো মানে ব্যাখ্যা কৰাৰ কোনো প্ৰয়োজন নাই, আটাই জানে। কাৰণ বিহু বুলি ক'লে এইটো এটা আমাৰ জাতীয় সংস্কৃতি, আৰু সংস্কৃতি হৈছে এখন সমাজৰ দাপোন। जोंनि खौरांगिरिया सोंनायाव बैसागो फालिथायनि सोमोन्दै आखान्थि फोरोंगिरि गीतिका दास बिथाङा बेबायदिहाय बुंथियो। ভালে লাগিছে। ৰঙালীটো আচলতে ৰং উৎসৱৰ মানে এটা উৎসৱ। বতৰটো ঠাণ্ডা, নাচ গানৰ মানে বিৰাট ভাল। बे फरायसालिनिनो बारग' फोरोंगिरि गिरिधर शर्मा बिथाङा बैसागुनि फालिथायनि गोनांथिनि सोमोन्दै बेबायदिहाय बुंथियो। হয়, আপোনালোকক প্ৰথম ধন্যবাদ জনাইছোঁ যে আচলতে যে বিদ্যালয়ত এনেকৈ এটা অনুষ্ঠান অনুষ্ঠিত কৰাটো এটা বৰ সৌভাগ্য আমাৰ বিশেষকৈ ছাত্ৰীসকল। फरायसा खौसे आफादनि आफादगिरि तरुण चन्द्र बर'आ जौसां साजायथिनि सोमोन्दै जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदिहाय बिबुंथि लाखियो। আৰু ৰবা মঞ্চ সজাত আমাৰ যিহেতু অৰিজিন অডিটৰিয়াম আছে, কিন্তু তাত আমাৰ ষ্টেজ বনাব লগা হয়, অকণমান কষ্ট হয়। আৰু আমাৰ যিহেতু ছোৱালী হাইস্কুল, গতিকে गोबां फरायसुलिफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरनि बाहागो लानायजों फालिथाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। সঁচাকৈ ভাল লাগিছে। সেয়েহে জয়তে মই আমাৰ সকলো বডোলেণ্ড খৌৰাং দৰ্শকসকলক আমাৰ বিদ্যালয়ৰ ফালৰ পৰা দেৰিকৈ হ'লেও মই বিহুৰ শুভেচ্ছা যাচিছোঁ। একচুৱেলি আমি এই বৰ্মা ছোৱালী হাইস্কুলে 2014 চনৰ পৰা আমাৰ সেইখন বিদ্যালয়ৰ ৰঙালী বিহু উদযাপন কৰি আহি আছোঁ। এইবাৰ আহি আমাৰ ষষ্ঠতম এই বিহু কিবা উৎসৱ। बर्मानिफ्राय दिनेश बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। उड़िसाया फ'नि बारहुंखाजों थेर बेथेर जानांदों। मैया फुंनि सिरि मोनजेननायनिफ्रायनो बारहुंखानि बारनाय बारजों उड़िसाया गोबां जायगायावनो खहा जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे बारहुंखा बारनायाव न' बां बिफां लाइफां बायनायजों लोगोसे राजा लामायाव सालायबाय थानाय मटर गारिफोराबो बे बारहुंखाजों हाखर हाला दंग बायदियाव गोग्लैहैदों होननानै मिथिनो मोननाय जादों। गाहाय राजा लामाफोरा दैजों लोमसावनायनि थाखाय मटर गारि ट्रेन बायदिया गासैबो बन्द जाजोबदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। न' बां बिफां लाइफां बायजानाय न'खरनि मानसिफोरा हालाय हाफाय जानायजों लोगोसे दुखुनि लैथोआव गोग्लैनांदों होननानै मिथिनो मोननाय जाबावदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला फैगौ 5 मे खालाराव बे फ'नि बारहुंखाया आसामावबो फैगोन होननानै बोथोर बिगियाना सिगां मिथिथाय होदों। भुबनेश्वरनिफ्राय मोनाराम बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। क'क्राझार सोहोराव गोदानै गायसनजानाय सिनेमा हलखौ जोंदाव बड'सानि आखाइजों बेखेवबाय। क'क्राझार सोहोरनि सिङाव थानाय बिटिसि सेक्रेटेरियेट मावख'नि उल्था मोखांथिंजाय गायसनजानाय गल्ड सिनेमा हलखौ शुक्रबार खालि आलाय अरन सावथुननि दिथागिरि जोंदाव बड'सानि आखाइजों फिथा हानायजों सिनेमा हलनि दरजाखौ बेखेवजेननाय जायो। सिनेमा मुलुगनि माखासे गोजौ थाखोनि दिथागिरि आरो फावखुंगुर फावखुंग्रिफोरखौ आर'नाइजों मान बावनाय जायो। बे गल्ड सिनेमा हलखौ बेखेवनाय हाबाफारियाव माखासे बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरनि नुजाथिनायजों समायसारदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे हाबाफारिजोंनो लोब्बा लाखिनानै गल्ड सिनेमा हलनि बिगोमानि बिसि बिथाङा खौरां बिजिरनि गेजेरजों बयनिफ्रायबो अनसायनाय मोनगोन होननानै मिजिंथियो।
फावखुंगुर दिथागिरि लोगोसे बर'नि आगु सिनेमा आलायारन सावथुननि दिथागिरि मानगोनां जोंदाव बड'सा बिथाङा खौरांगिरिफोरजों मोगा-मोगि जानाय समाव फोरमायो दि बर'नि माखासे रंजानाय बाजानायखौ फोसावनो दासो राहा मोनदों आरो बेबायदि गोबां रंजानायखौ फोसावग्रा फोसावसालिफोरा बावैसो साननि गेजेरावनो जाबावगोन होननानै फोरमायो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि हालामनि मानिकपुर गामिनि मुस्रि कनकेश्वर स्वर्गियारिया गोमानानै दङ। थांनाय 28 एप्रिल खालाराव न'निफ्राय गुजरातआव खामानि मावनो ओंखारलांदोंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला थांनाय समावनो बिथाङा 29 एप्रिल खालाराव मोनानि 8:10 रिंगायाव निउ जलपाइगुरि स्टेशनाव खर' गिदिंनाय मोनना ओंखारदोंमोन। उनाव थाबनो ट्रेनाव गाखोफिननो हायैयाव बे निउ जलपाइगुरि स्टेशनाव थालाङो। उनाव थालांनाय मानसिखौ न'नि मानसिया लायनो थांब्ला 30 एप्रिल खालाराव साननि 1 रिंगायाव मानसिया गोमानानै थायो। मिथिनाय बादिब्ला बे थालांनायजों न'खरनि मानसिया फनावबो रायज्लायदोंमोन। बे थालांनाय मानसिया गंसे हटेलाव गावनि फनखौ चार्जिं होना लायनो थांनायफोरखौ नायसननो फैनायनि उनावनो गोमाय होननानै हटेलनि मानसिया न'खरनि सुबुंनो फोरमायथियो। बेनिखायनो बबेयावबा आन्दायना दं सानना गोमा जानाय न'खरनि सुबुङा बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों फोरमायहरदों। बे सावगारियाव नुनो मोननाय मानसिखौ सोरबाफोर बबेयावबा नुयोब्ला 6000014297 एबा 9957523179 एबा 8011951555 होखानाय जानबुं अनजिमायाव खोन्थाहरनो थाखाय गुरैयै खावलायहरदों। बिसमुरि दख'रा एबसुआ मुंख्लं निर्मल बसुमतारीनि थैनाय सान फालिदों। थांनाय 2 मे अक्ट'आव एबसु NDABP जइन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट क'क्राझार जिल्लानि कारिगावनि राजा लामा होबथानाय हाबाफारियाव बाहागो लानानै साइकेलजों न' फारसे फैबाय थानाय समाव लामायाव एक्सिडेन्ट जानानै जायगायावनो जिउ गोमानांदोंमोन। रुंसारि निर्मल बसुमतारीनि आंगो गामि समरपुराव थानाय बिथांनि न'आव बसुमतारीनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन थाहैनो हानायनि थाखाय मुंख्लंनि सावगारियाव बिबार बावजेनो अनजालि बिसि फेन्टे बसुमतारीया। बे हाबाफारिखौ बिसमुरि दख'रा एबसुआ फुंनि 9 रिंगायाव मावफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि सोमदोन ब्रह्म लेङाइ आफादगिरि कृपेश दैमारि बिथांमोना बाहागो लाफैयो। बे रादाबखौ जोंनिसिम दैथायहरदों रबिसर ब्रह्म बिथाङा। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मटर गारि सुंजोग्रा सांग्रांथि मेल खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार जिल्ला ट्रान्सपर्ट गौथुमा बाइक डिलार गारि डिलारनि बिगोमाफोरजों लोगोसे माखासे कास्टमारफोरनि नुजाथिनायजों गारि सालायनायनि सायाव सांग्रांथियारि मेलखौ गाजा गोमजायै शुक्रबारखालि बेलासिनि 4 बाजियाव क'क्राझार सोहोरनि साखाथियाव थानाय NRL पेट्रल पाम्पनि उल्था मोखांथिंजाय थानाय याम्मा डिलाराव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। सांग्रांथियारि मेलखौ क'क्राझार जिल्ला गारि सुंजुग आफादनि बानजायनायाव खुंफुंनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिथांमोननि सांग्रांथियारि मेल खुंफुंनायनि गुबै मोन्थोरानो जाबाय गारि सालायनायाव जाब्रबथाय जाथायनिफ्राय बारग'नो हानाय। बेनि थाखायनो गंफ्रोमबो गारि डिलार बिथांमोना कास्टमारफोरखौ रोड सेफ्टिनि थाखाय बुजायनांगौआ बिमा बिफानि दायित्व होननानै डि बसुमतारी बिथाङा फोरमायथियो। क'क्राझारनिफ्राय बिनन्जय नार्जारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। गिख्रंथाव लैथोनिफ्राय बारहुंखा फनि साइक्लना फैगासिनो दङ। लैथोनि फनि साइक्लना बारनाय बाराव अन्ध्र प्रदेश, वेस्ट बेंगल आरो ओडिशा बेफोर हादरसायाव बारनायनि जाहोनाव गोबां दंफां लाइफांफोरनि खहा जादों आरो गोबां सुबुंफोरा गिखांनाय फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। फनि साइक्लना जोंनि आसामनि दाब दाब जायगायावबो फैनो हागौ होननानै बोथोर बिगियाना सांग्रां जानो थाखाय गासै रायजो राजाफोरखौ फोरमायथिहरदों। फैगौ 5 खालाराव आसामाव फनि साइक्लना 11 रिंगायाव फैगोन होननानै बोथोर बिगियाना बुंथिहरदों। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ फिन साबायखर जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।